खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं सति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ एजिपिनो 26 आरो बिपिएफनो 11 मासि हगारबाय। मोन 26 सोदोबनिल' लाइजाम लिरना प्रद्युत बड'लेया कंग्रेस नागारदों। श्रीभूमियाव मोब्लिबजों बोजाना बिफानारि मावफारियानि जिउ खहा। गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा। मिज'रामाव 2.5 कोटिनि हिर'इन हमदों। कंग्रेसजों जायखिजाया जाहोनाव ग्रेप्टार खालामा अकिल गगै। 20 मार्चआव फोसावगोन बिपिएफनि बिजाथि। दानिया फैदो आबुं रादाबाव। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि दोलोफोरनि गेजेराव मासि रानलायनाया जोबथा महर मोनबाय। दिल्लीयाव खुंनाय बिजेपिनि क'र कमिटिनि मेलाव जोबथा महर मोनदों मासि रानलायनाया। बे मेलाव आसामनिफ्राय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाआ बाहागो लादोंमोन। मेलनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोनाय बादिब्ला रायजोनि गासै 126 बियाबफोरनि गेजेराव मित्र दल एजिपिनो मोन 26 मासि आरो बिपिएफनो मोन 11 मासिखौ हगारनानै होनाय जादों। आद्रा थानाय मोन 89 बियाबाव बिजेपिआ बादायगोन। 2021 मायथाइनि बिसायख'थियाव एजिपिआ मोन 29 मासियाव बादायदोंमोन आरो मोन 9 बियाबावल' देरहानो हादोंमोन। 2016 मायथाइयाव 30 मासियाव बादायनानै 14 मासियाव देरहादोंमोन। गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला देग्लायनि बिसायख'थियाव बिजेपिनिफ्राय गोबांसा गोदान मोखांनि आरो आइजो बिजाथिफोरखौ नुनो मोनगोन। बबेखानि देग्लायनि बिसायख'थियाव 2-3 एमएलएआ टिकेट मोननाय नङा। देग्लाय लाइमोन बिजाथिफोरखौ बांसिनै नोजोर होदों। बुधबारखालि मोनाबिलि 7 रिंगायाव संसदारि बर्डनि मेल खुंगोन। बेनि उनावसो बिजेपिआ बिजाथिनि फारिलाइ फोसावगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेसआ दोलो नागारनायनि दोहौ। खमैबो 3 जिथाइ राजखान्थियारि केरियारनि उनाव कंग्रेस नागारबाय गागि दैदेनगिरि आरो नगावनि एमपि प्रद्युत बड'लेया। कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगेनो मोन 26 सोदोबनिल' लाइजाम लिरनानै कंग्रेस दोलोखौ नागारदों कंग्रेसनि गागि दैदेनगिरि प्रद्युत बड'लेया। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटियाव थानाय गावनि बिबानजों लोगोसे प्राइमारि मेम्बारशिपखौबो नागारबाय प्रद्युत बड'लेया। प्रद्युत बड'लेया कंग्रेस नागारनो हासिगोन होननानै थांनाय रबिबारनिफ्रायनो सावरायनाय जादोंमोन। कंग्रेस नागारनाया आंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आं बे थिरांथाखौ लानायाव एसेबो गोजोननाय मोनाखै। थांनाय बोसोराव आं खनले लाजि फोनांजादोंमोन। कंग्रेस दोलोआव थासेयावबो आं हारसिं जानानै दंमोन। जोबोद लाजि फोनांनाय आरो हां लानो हायि आबहावानि थाखाय आं बिबान एंगारदों। गुबुन फारसे बिजेपिआ बिसायख'थियाव बाहागो लाहोनो थांखि होदों होननानै दिल्लीयाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव प्रद्युत बड'लेया बुंदों। बबेखानि प्रद्युत बड'लेया कंग्रेस नागारनायनि उनाव मार्गेरिटा बियाबा कंग्रेसनि सानखान्थियाव सोलायनो हागौ। मार्गेरिटा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि एबा प्रद्युत बड'लेनि फिसाज्ला प्रियंका बड'लेयाबो गावनि बिफानि लामायाव थांनो हागौ। बेनि गेजेरावनो बिफानि खावलायनाय बायदियै प्रियंका बड'लेया मंगलबारखालि हराव दिल्लीयाव सौहैयो होननानै मिथिनो हादों। नाथाय बिफाया कंग्रेस नागारनायनि उनाव फिसाज्लानि लामाया बबेथिं जागोन बेखौ समाजा खिन्थासिगोन। श्रीभूमि जिल्लायाव मोब्लिब बिफाननि सासे मावफारिया मोब्लिबजों बोजानानै जिउ गोमादों। श्रीभूमिनि नोगोरावनो जादों बे जाथाया। मोब्लिबजों बोजानानै जिउ गोमानाय मोब्लिब बिफाननि मावफारियाखौ लक्ष्मण चक्रवर्ती होननानै सिनायथिनो हानाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला श्रीभूमि नोगोराव मोब्लिब खुन्थियायाव खामानि मावबाय थानाय समावनो लक्ष्मण चक्रवर्ती मुंनि सासे मोब्लिब बिफाननि मावफारिया बोजायो आरो जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि जाथाय जानाय लोगो लोगो श्रीभूमि सोरखारि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा लक्ष्मण चक्रवर्तीखौ थैबाय होननानै फोसावो। गुबुन फारसे मोब्लिब बिफाननि बिबानगिरिफोरा फैयागौमानि गोथै सह'खौ आजावना लाया होननानैबो दाबि खालामदों नखरनि सुबुंफोरा। बे जाथायनि उनाव श्रीभूमि पुलिसआ गासैबो नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं। नगाव जिल्लायाव मंगलबारखालि मोननै गुबुन गुबुन लामा जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। गिबि जाब्रबथाय बायदियै सामागुरिनि उदमारियाव गंसे ट्रेक्टरा कन्ट्रल गोमानानै बेलथायनायनि जाहोनाव जाथायसालियावनो सालायगिरिया जिउ गोमायो आरो गुबुन सासे गाखोफाग्राया खुनुरुखुमै जिउ रैखा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ लुसुंनि जसेफ फेग्रा होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला जाब्रबथाया उदमारि आरो कटालगुरिखौ फोनांजाबनाय लामायाव जादोंमोन। साखाथियावनो थानाय अन्थाइ क्रेसारनिफ्राय डाम्पार गारिया गोख्रै थांलाय-फैलाय खालामनायनि जाहोनाव सेरजों एरायनो नाजानायाव ट्रेक्टरा कन्ट्रल गोमादोंमोन। जाथायनि उनाव सामागुरि पुलिसआ गोख्रैनो जाथायसालियाव नुजाथि होना जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। बबेखानि जायगानि सुबुंफोरा बे जाथायनि थाखाय बिसोरनि जानला-मोनला थांलाय-फैलायखौ दायनिगिरि खालामनानै डाम्पार गारिफोरखौ गोख्रों होबथानायनि दाबि खालामदों।
बेराफारसेथिं गुबुन मोनसे जाब्रबथायाव नगावनि 127 नं माहारियारि राजा लामायाव सिनाय मोनै गारिजों सौग्रावनानै सासे साइकेल सालायगिरिया जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ पुरनि गुदामनि थागिरि दिप बरा होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि जाब्रबथायनि उनावनो लोब्बा थानाय गारिया खाबु लाना जाथायसालिनिफ्राय खारखोमालांनायनि जाहोनाव गुबै दायनिगिरिखौ नागिरनो मोनाखै। आसाम राइफल्सनि जवानफोरा मिज'रामाव ड्राग्सनि बेरेखायै गोख्रों अपारेशन खालामना गासै 6.5 कोटी बेसेननि हेर'इन बोखांनो हायो आरो बे जाथायाव सोमोन्दो गोनां सासे सुबुंखौ खानाय जायो। मिथिनो हानाय बादिब्ला आइजलनि जुवांतुई ओनसोलाव एक्साइज आरो नारकटिक्स बिफाननि हेफाजाबजों अपारेशन खालामनायनि जाहोनाव बेफोर फेग्रा मुवाखौ जब्द खालामनो हादोंमोन। सिग्रोमनाय समाव रैखाथि बिफाना बोखांनो हानाय मुवाखौ गासै 82 ग्राम ब्राउन सुगार 4 नम्बर हेर'इन होनना मिथिनो मोन्दों। जयै लोगो नांना बे गिदिर अपारेशन खालामना जाफुंसारनाय हाबाखौ आसाम राइफल्सआ एक्सनि गेजेरजों फोरमायथिदों। अपारेशननि समाव जाथायसालियावनो हमनो हानाय सुबुंखौ ललंवाना होनना सिनायथिदों। दायनिगिरिफोरजों लोगोसे जब्द खालामनाय फेग्रा मुवाफोरखौ आरोबाव नायबिजिरनो आरो आयेनारि बिजिरनायनि थाखाय आइजलनि एक्साइज आरो नारकटिक्स बिफाननो गथायना होनाय जादों। बिबानगिरिफोरा बुंदों दि बेफोरबादि गोरोबलायनाय नाजानाया ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय राहाफोरनि मोनसे बाहागो। रायजोनि राजखान्थियारि गेदेर खौरां। रायजो दलआ जायखिजाया जाहोनाव कंग्रेसखौ गोरोबथा खालामा। बे गेदेर बाथ्राखौ बुंदों रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैया। बबेखानि जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसजों गोरोबथा खालामनो आरो मासि रानलायनाय बादायनो थाखाय आबुङै थियारिमोन आरो गासैखौबो बावसोमदोंमोन। नाथाय कंग्रेसआ रायजो दलखौ जेबो बेसेन होआखैमोन आरो हेंथा दोलोनि गोरोबथानिफ्राय जोगारदोंमोन। बेनिखायनो दायो रायजो दलआ कंग्रेसखौ जेबो रोखोमनि गोरोबथा खालामा होननानै बुंदों अखिल गगैया। मख'नो गोनांदि सिगाङाव आसाम बिधान सभा बिसायख'थि फैगौ 9 एप्रिल खालि जागोन। बिसायख'थिनि भट आजावनाय। बेनि सिगाङावनो खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिखौ दिसपुरनिफ्राय बोखारनो थाखाय हेंथा दोलोफोरखौ खौसे जादों। अखिल गगैया गासैखौबो खौसे खालामनो गोख्रों नाजाथाबदोंमोन। नाथाय जोबनायाव अखिल गगैया गावनो कंग्रेसजों जोगार जायो। कंग्रेसनि गागि दैदेनगिरि नगावनि एमपि प्रतुत बरदलैया कंग्रेस नागारना बिजेपिआव हाबनायनि उनाव कंग्रेसनि बिथाया गाज्रिसिन जादों। बेनि गेजेरावनो अखिल गगैया गौरव गगৈ आरो कंग्रेसखौ हुमखि होदों आरो रायजो दलआ कंग्रेसजों जायखिजाया जाहोनाव गोरोबथा खालामा होननानै रोखा रावै बुंदों। फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय थियारि एनडिएनि दोलो बिपिएफ। बिटिसिनि बेन्दोंआव थानाय मोन 15 बिएफनि गेजेराव मोन 11 बिएफआव बादायगोन बिपिएफआ। बिपिएफआ बै मोन 11 बिएफनि थाखाय बिजाथिनि फारिलाइया थियारि जाबाय। क'क्राझाराव मोनसे इफ्तार पार्टियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मिथिहोनाय बादिब्ला 20 मार्चआव फोसावजागोन बिपिएफनि बिजाथिफोरनि फारिलाइया। मख'नो गोनांदि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि सायावबो माखासे बेफ्रुसार बानबुंथि होयो। हाग्रामाया बुङोदि प्रमद बर'आ एनडिएनिफ्रायनो रायजो सभानि एमपि जाबाय। इउपिपिएलआ दिल्लीयावबो एनडिएजों दं आरो दिसपुरावबो एनडिएजोंनो दं। नाथाय दा बिधान सभा बिसायख'थियाव एनडिएआव थाया होननानै बुंनाया मिनिथाव आरो ओंथि गैयै बाथ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।